नैबे अर सावनानै अर सायबाय आरोना नैबे खैला माबानाय दङ ओमफ्राय गोजांबा नैबे अर सायबाय आरोना बिदि खोमा आं मोजां मिथिया 1 थाखानि टिकेट गारनानै जों बेखौनो नायनो फैबाय आरोना नायदो आरो बेल' नङा जापानावबो थांनो प्लान लागासिनो दं नोंथांमोना नोंथांमोनखौ आंनि गरम एन्टारटेनमेन्ट चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय थालायबाय आरोना गुवाहाटीयाव दङ मा होनोमोनलाय ख्रिस्टान बास्तिनि एकदम टप फ्ल'राव दङ आरोना जों बिराद गोजौ बे जायगाया नै गामसा गानजोबनाय आरोना जों ओमफ्राय बिदिनो गुवाहाटी सिटिखौ नायदो आरोना एकदम खावसे नुहुरफ्रामखायो नै आरो ओरैनो गाखोलांजाबावो आरोना जों गाखोनानै ओरै थांजाबावगोन ओरै ओंखारख्लायबोनानै साहा दखान मोनगोन आरोना गाइसमोन नैबाव नै साहा दखान मादै जायो मादैया साहा फुदुंगासिनो दं ओरै एकदम ओंखारलांबाय बै मानसि सासे थानायखौ नुहुरबाय गाइस होमबाय बेजों ओंखारलांथारनांगौ आरोना ओरै गुवाहाटी सिटिखौथ' ओरै नुहुरलाजोबखानोसै नै बिराद खाथ्रा नुहुरलै डेन्जार जायगा जों थाबाय बेरायगासिनो आरोना नाहर गुवाहाटी सिटी को नाहर दे ये देखो ये नजारा ये आप लोग देख सकते हैं ऊपर से कैसा दिखता है गुवाहाटी सिटी को देखो गुवाहाटी में ऐसे अभी हम लोग ऊपर में है 2 फ्लोर में अभी हम लोग हिल्स में है हम लोग देखो गामछा पहन के घूम रहा है हम लोग ये देखो हमारा हाथ में फाग्लालै गैयाना जायगाफोर बिल्डिंफ्राथ' नै ओरै गुवाहाटीया जोंनि गाहायावनो दं दा जों गाहायावनो दोननानै फैबाय गुवाहाटीखौ बेरायनो बाबाय जों दा नंखायनो गोजौनिफ्राय माबायदि नुयो होननानैसो जों दा नायनो फैबाय आंथ' नोंसिनि भिउ पइन्टखौ देखायनो थाखाय बिराद एक्साइटेड जाना दंखायोमोन नालाय आं बोसोरसे बेरायनासो मोनथिगौ एकदम आं मा होनोमोनलाय एकदम ट्रेभेलार बादि मोनलायथारदों आरोना गावखौ नायदो न'फ्रा एकदम चाइनाफोरनि बादि नुगोन आरोना फोरा एथ' हाजो गोजौआव बेबायदि नै समायना रमायना औ ओरै गारिफोर दंफैजोबो आरोना बिराद बरियालै जायगाया बेरायनो होनखायो नोंथांमोनाबो फैनो हागोन आरोना आं खिन्थु जायगानि नामखौ मिथियाखैलै ख्रिस्टान बास्ति होननानैल' मिथिदों आरोना ओमफ्राय बेफोरो ओरैसिना गोजौ गाखोबोनाय दं आरोना एकदम हाजो बायदि गोजौ गाखोनानै एकदम गुवाहाटीखौनो सिटिखौनो नुहुरलाजोबो जा फाग्ला जायगा आयौ थैस दिनै बेरायबाय दाबो थोबावाखै बेरायनायानो माने आङो डेन्जार जायगायावनो बेरायनो मोनाखै आरोना लकेल जायगायावसो बेरायगासिनो दं जों फाग्ला बिदिनो जायो नामा डेन्जार जायगा बेरायनानै खिन्थागोन आं नोंसिनो गाइसमोन गरम एन्टारटेनमेन्टआ जेब्लासिम गोथाङै थागोन अब्ला नोंसोर बेफोरबायदिखौ भिउखौ नुबाय थागोन आरो बेल' नङा जापानावबो थांनो प्लान लागासिनो दं नोंथांमोना फाग्ला लामाखौ नाहरदो आयौ नाहरलाय मा फाग्ला गारि फैजोंलाय गोदो सोरनि खोनाहैयाखैबो जानो हागौ आं माइक्र'फन बायनो हायाखै आरोना माइक्र'फना मा होनलाय बिदिखौबा नैबाव आबौआ हनै माबा खालामदों बेखौ देन्जारसो नै ओमफ्राय बेबायदियाव माबा गेट एयारटेल वाइफाइ होननानै बिदि लिरनाय दंजोबो आरोना ओमफ्राय मा जिनिस मिन्थिया आंबो बेबो मिन्थिया फाग्लासो आं देखायगासिनो भिउखौ जाबाय बन्द' खालामथ'दों आं A few moments later. मोनायावसो बेरायफैदोंलै गाइस सिनायला नै मोनसे गार्डेनाव हाबनो हादों जों ओमफ्राय टिकेट लादों आलिबाया जोंहा जा चेकिं खालामजादों आरोना लंपेन्ट खुयोमोन फाग्लाया लंपेन्ट खुदों रा आंनि लंपेन्ट औ जायगाफ्रा नायदो बेरायनायफ्रा ओरै एकदम खाथ्रासो नै मोजां नुलालै गाइसमोन जायगाखौनो ना मा होनो 1 थाखा लाबावो टिकेटआ 1 थाखा टिकेटआ पार मेल ओमफ्राय जोंखौ ब्लगार होनना बुंनायखाय टिकेट लानाय जायासै आरो जा फाग्ला गोजा जों प्रफेसनेल ब्लगार होननानै टिकेट लायाखिसै जों औ जों टिकेट लायाखै नै साजायनायफ्रानो आइ फारि देखायलांसै आरोना आङो मोजां नुला भिउखौ नायलांबाय था गाइसमोन जेबो सिनायला गाइसमोन नै नैबाव चेस गेलेग्रा नुगोन आरोना नै आं बेखायनो जिरायलायनानै नै
नायदो नै गेलेफैदों 1 थाखानि टिकेट गारनानै जों बेखौनो नायनो फैबाय आरोना नायदो खोमसिजोबसो जायगायानो फाग्लासो नै साजायनायालाय मोजां साजायदोंमोन आरोना ओमफ्राय खोमसिजोबसै कास्ट'मारखौ नायहरनो हागोन आरो आं देखायहरनि नोंसिनो नावबो नुहुरला जेबो नुहुरला मानसिबो नुहुरला नै गैया जेबो नुवासै जों जेबो नुवासै गाइसमोन सरि जों सानावनो बेरायना देखायनो नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय माखासे बायदिसिना जानो थाखाय जों देखायनो हायासै सानाव ओमफ्य ओरै नावखौ नायदो नै नावा सिनायलालै जेबो सिनायला आरो बेगाव सिङाव हाबबोबाय गाइस सिङाव हाबबोनानै माबायदि भिउफोरखौ नायदो सेंग्रा सिख्लाफोर दं आरोना बल देखायनि आं मा बायदिसिना हा एकदम देन्जार गोबाव केमेरा आरोना नै मेथाइफोरखौ नाय 1956 1954 फोरनि जोब बेहाय बे लाइब्रेरियावहाय बिराद देन्जार आसामनि गोजाम हिस्ट्रि बुकफोर आसामाव जानाय गोदो जालांनाय जाथायफोरनि सोमोन्दै लिरनाय बुकफोर मोनगोन आरोना नैबेफोराव नाय एसामिसफोरनि दं नै आं बेखौ बुजिया आरोना गाइसमोन नैबे माबा रिभार डग नो मा जाखो बेलाय द लेजेन्ड अफ बरफुकन आदसा बिदिसो दं आरोना बेहाय खाथ्रासो जायगाया गाइस मेला मानसिफोर बेरायफैयो आरोना ओमफ्राय दा नैबे जिरायनो मोनो नैबे अर सावनानै अर सायबाय आरोना नैबे खैला माबानाय दङ ओमफ्राय गोजांबा नैबे अर सायबाय आरोना बिदि खोमा आं मोजां मिथिया नै आयना दंलायो गोजौआव गोजौआव गाखोलांबावसै गाइस नायलांबाय थादो गोजौआव गाखोनानै मा दं देखायगोन आं नोंसिनो बिराद मानसिफोर बेरायनो फैयो आरोना बेवहाय गाहायाव पार्क दङ बेरायग्रा ओमफ्राय गोजौआव बेफोरबायदि गोजाम मुगानि साजायनानै दोननायफोर आरोना मा होनो बिदिखौ आं मोजां मिथिया फोरमायहर नोंसोर कमेन्टफोराव नै बिदिनि बेफोर जाहैबाय गोदोनि गोजाम दामजुफोर आरोना बोरै दामो मिथिलायलाङा नै गंब्लं बामब्लां दंलाजोबो नैबो मा जिनिसथाय बेफोरबायदि नाम लिरनाय दंजोबो आरोना जेबो खोनाला फैफिनबायसो जों बेरायनो बाना फैफिनबायसो जों सानाव सोलाबासै नालाय बेरायनो मोनायावसो बेरायनाय जाबाय आंनाव दा ओंखायनो भिउखौनो मोजां नुवासै आरोना गिटारनो दासिम थाबायगासिनोसो दं नै गारि गाखोनो हाला खर' गिदिंनानै जाला खर' साला जोब्बाय ओंखायनो थाखाय जों थाबायबायसो आरोना गाइस